गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन आरोबाव जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दाखालि अदालगुरियाव थांदोंमोन। अदालगुरियाव थांना सासे मानसि ओरैबायदि मोजां मोनबोदों, माने जाय बुस्थुखौ जों बर'नि गेजेरावबो जे दं बेफोरबायदि बानायग्रा मोनसेबो क्लास लायालाफानो बा मोनसे खुनु क्लासाव हाबालाफानो बेफोरबायदि मोनसे आर्ट बोनाय, बै जाय गथ'आ आर्ट बोदों बिनि मुंखौबो बावबाय दे, आं बिनि सावगारिखौबो माखासे होगासिनो दङ। बे बै गथ'आ माबायदिहाय बोदोंमोन ना आर्टखौ, बबेहाय नायै नायै बिथाङा बोदोंमोन। जों बर'नि गेजेरावबो जे मोनसे ट्रेनिं लायालाफानो बा मोनसे नायनानै इउटुबाव नायैनो बिथाङा दिनैहाय ओरैबायदि बोनो गोरों जाबाय। जाय मानसि दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बिनि सावगारिखौबो ओरैबायदि मोजां बोदों। बिनि उनावहाय आरो गुबुन इउटुबारफोरनिबो सावगारिफोरखौ मोजाङैनो बोदों, जों नायबोनानै बेयाव आं सानबोदों जे बियो मोनसे ट्रेनिं बा मोनसे सार्टिफिकेटखौ जुदि लानो हानायमोनबा एसे साबसिन जागौमोन होननानै आं सानो। जाय हक दाबो जेखियानो जाला, जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ हयथ'बा बिथांखौ नुसनाखै बा मोनथिसनाखैबो जानो हागौ। खाथि खालानि मिडियाफ्राबो जुदि थांनानै जुदि एसे बोखोनानै होयोब्ला आरो साबसिन जाबावगोन होननानै आं सानो। दिनै बे गथ'नि आर्ट बोनायना बेखौ ओरैबायदि मानिनो गोनां। खुनु बेला स्कुलाव बा बिनि क्लासबो गैफेरा बे मानसिया दिनैहाय माबायदिहाय बोनो हादों। थ' दिनै बिनि बिफा मा बाथ्रा बुंदों, जों बिनि बाथ्राखौनो दान्दिसे खोनासंनानै लानि। आरो बिटिसि सरकाराबो आसा खालामदों बिनि सायावबो एसेब्लाबो माबा मोनसे राहाखौ लागोन होननानै। थ' बिदिब्ला जों बिथांनि जाखिनि आर्ट बोनाय बेखौ जों नायलांनि। इसे मोननैसो खोथा सोंलांनोसै जे आदै, नोंसिनि बाबुआ जे दा बेफोरबायदि खुनु आर्ट क्लासबो लानाय गैया बा माबा मोनसेबो गैया, दिनैहाय बियो ओरैबायदि पारफेक्टनो मोजांनो सावगारिखौ बोनो हायो। जिहेतु अनजालि मेदामनि सावगारि बोनायखौ नुदों, ओमफ्राय आरो ओरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारिखौ एक्जेक्टनो बोनो मोनदों। बावहाय आदैया मा बुंनो सानो? बेथ' आंनि साननायावहाय आं सिन्था खालामदों, दायो आं फिल खालामदों जे बे इसोरानो होनाय मोनसे बेनो गुन थानो हागौ, बे गियान इसोरनिनो होननानै आं सानदों। खिन्थु बे खुनु स्कुल बा मोनसे आर्ट स्कुल बा कलेज बिदि मोनसे सोलोंथाइ गैया। बे गावनो हारसिङै बोरै रोंदों होननानै आं खोनादों। ओमफ्राय आंबो नुदों बे उन्दै थानाय समाव माबा माबि बे बोलाबाय थायो, हाथरनि माबा बानायो, माबा माबि बिदिनो। बे माने सानसे समाव आं मोनसे साननाय फैदोंमोन बे समावहाय, बे माबा मोनसे बे इन्जिनियारिं बा इन्जिनियार माबा मोनसे बे गिदिर माबाफोर लाइननि मानसि जागोन नामा, बे साननाय फैदोंमोन आरो आंनावहाय। खिन्थु आं दा नुबाय बे आर्टआव मस्ट माबाखौ आं नुदों आरो खुनु बिदिनो माने उइदाउट माबा सोलोंथाइ गैया मानसिनि गाव हारसिङै बे सोलोंनायखौ आं माने बिदिनो जेनेबा आं सानदों दायो नोंथांमोना फैबाय बाबुमोना, आरो बिदिनो बिनि जिथु न' सिङाव हाबसोनानै थानाय जेरै एखे ग्रासरुट लेभेलाव दं, रावबो मिथिया। बेखौ जुदि बाबुमोना एसे जुदि हाइलाइट खालामना होबावोबा, बयबो मिथियोबा, बे मोनसे उत्साह मोनगोन। दायो बे माने जबबो गैया, साख्रि गैया, खस्थ' मस्थ' जेनेबा आंबो नै फुरा बे थोजासे होनो हाया। बिसोर बिदा बिनानाव सानै मास्टार डिग्रि कमप्लिट खालामबाय, फरायनायावहाय MA कमप्लिट जाबाय। दा बेखौनो नै फिसा फिसौ बिदिनो माबा खालामनानै दा सोलिनानै दं। दा दुखिया न'खर। दा बाबुमोन आं सानो अननानै जेनेबा बे बिदिनो दावगालांथों, नोंथांमोना सहाय खालामोब्ला आं जोबोर मोजां मोनगोन। एसे हाइलाइट खालामना होबानो जाबाय अननानै। आं बेखौनो मस्ट वेलकाम, नोंसोर फैनायनि थाखाय हाजार हाजार साबायखर थाबाय। जों नुबाय थायो हारिनि गेजेराव दानि समयसाफोरखौ लानानै नोंथांमोनाबो मोजां माबा होबाय थादों, स्पिच होबाय थादों, साजेसन होदों। आं जोबोर मोजां मोनो, खोनासङो आं, नोंसोरखौबो नायबाय थायो। अननानै नोंसोरखौबो आङो इसोरा आशीर्बाद होथों, मोजाङै आरो दावगाबावनो हाथों हारिनि गेजेराव, हारिखौ फोसाबनायाव, जौगाथायनि माबायावहाय मोजां फोसाबनो थाखाय, मोजां थासारि लाबोनो थाखाय। बेखौ बुंनानै आं नोंथांमोनखौहाय आंनाव दिनै फैनायनि थाखाय, बेबायदि सुबिदा होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ खर' गंग्लायनानै आं नोंसोरखौ गोजोननाय होयो, आर'ज खालामो।